हर गाहाम बेलाय बेलायखायनो जों ताबुक अर आस्तगल थोंखलाव बासालायजा तामहबा त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरक तमा त्रिपुरासा तमा वानसा जतनो साइमानो जे त्रिपुराओ खाना तामुना नायतं तामुना थांतं अबनो नायनायनि बागैनो चिनि सिनि सिख्लारक फुंनि सिमि जेबाबे चाया नैया कारै पूरा आगरतला सहरनो आगुलिनि जे आसुक सहर कतरनो फ्लैग कायमानि बिसिंतै फेस्टुन कायमानि बिसिंतै तिनि सिङाव माटो फाइसो गया अ माटो फाइ नुक फैया ताबुक फानो राज्य सरकारनो आसुक आगाम खबरी मानि यागुलो फानो ताबुक फानो बरक नि अरर जे बंनि जे और जे मेला आंमानी बने जे बानिक मानी ताक पंजसे उठक जायगाखौ अब बेलायखेनो बखाव नांनानै कक तिनि जोंनो थांनानै थोंमान सिख्लायो कारण साइमानो बरक खाना त्रिपुरा हास्तेनि चिनि कुंथाय बारा रक चाया नैया कारै यांग निनि कांचनपुरनि पाइथाक भान्दारिमा यांग निनि साब्रम यांग सिलासरी यांग सारा त्रिपुरानि प्रत्येकटी जागानि चिनि लाखो लाखो त्रिपुरासार खाना फाइनाय अ त्रिपुरा साबुनि आबनो प्रमाण दिनानि बागै बुबाग्रानो जोंनो बुबाग्रानो लगिरवै चिनि जे मानथाय चिनि जे अधिकार चिनि जे पार्मानेंट जे सल्यूशन खालायना बागै खाना हजार हजार या लाखे लाखे खाना बरक फाइनाय बनो किरिजागै तिनि ताबुकनि सरकार बनो किरिजागैनो पुइलानि सिमिनो जोंनो जागारना नायया तिनि खाना खानाया तिनि खाना खानाय हाइकाय दंगो अबनि उखलगो तामो कारण अबनि उखलगो तामो कारण नों जेसा कारण फांथं जोंहा कारण जों सेमिया जोंनो मारै खालास पर्यन्त नॉर्थ ईस्ट ताव वन नॉर्थ ईस्ट भारतवर्षनि उत्तर पूर्वांचलनि आगि 7टा तमन ताव 8 टांनाय ताव सिक्किम चिनि लगी दंगो ताथं बाइसुंपुति आसं तो अमो हाइ खाय त्रिपुरा हास्तेनि लोकरक खाना नुकनाय जे जों बाय साबो साबो दं चिनि साखाओ यासि थेपसा खायके हांकाय बिनि थिनां तामंनाय आबो बर कामके सेमानो इंडिया गवर्नमेंट नों जोंबाय एकर्ड दोंखा त्रिपुरासा एकर्ड दोंखा आमति एकर्ड सिङागिबो नुगो केव ताव पर्यन्त जोंबाय एकर्ड दोंगै ता पन्जसि मारिया रिया जात करिखौ 1982 मनेना नर मुइतो नारगै इंदिरा गांधी बाय TUGS चुक्ति माने 6 मारखा 1988 12 आगस्ट विजय कुमार अंकल TNB बाय चुक्ति माने 3टा सीट मारखा नों BJP सरकार नों बो मारनाय नों जेसेकपानो केबेंगदि आरो थांगै त्रिपुरा सांतै त्रिपुरा सानि तत्राव दारिनानि चेष्टा खायदे नों यगलाक सालसा त्रिपुरा सानंनो जवाब रनाय बुबाग्रानो नों जेसेकपानो तलाय खिखलायनाय दे खिखलाय मांलाक बुबाग्रा ताइबसो साका कासानाय आबनि बागै खाना जत दाक्ति दाक्ति फैमानसाक त्रिपुरा हास्तेनि चिनि त्रिपुरा सारक आबनि जत त्रिपुरा सारकनो गोबां खायै जाक्ति दाक्ति फायै चिनि नॉर्थ ईस्ट नि जत लीडर्स रक फाइनाय रक बाय बंनि क खाना पाइदि कारण बंनि फ्लाइट एकटा देरटानि समयनो बंनि फ्लाइट दंगो आबनि बागै बुबाग्रा बहायनो साका मासिनि जरा माइरामानि जरा केबनासो केबना मुसुं जायो बुबाग्रा दाक्ति फाइदि दाक्तिनि थांलायनाय एकटानि बिसिङाव न पायै जों दाक्ति दाक्ति थांमारनाय गारि जारा चालकनाय ड्राइभार नोंथां याक जुरखाय बंनो आं बंना कयजौ नंनि गारि गुरा चालकना फाइप्रु नर कुनु स्वाग माइखाम तासादि एवं खूब ख्याल खाय गारि रक चालक दी जेना कुनु देरा खरं या तिंगना नांगन आनि तिनि कतर पान्दाव फाइतानि आनि केबनि बुसा कमाथुं केवनो बुफा कमाथुं केवनो बुमा कमाथुं आबो सोंनाया अबनि बागैनो जत चिनि हजार हजार गारिनि जारा ड्राइभार नि थानि जों कयो एवं चिनि जत त्रिपुरा हास्तेनि लुकरकनो बसं कयनाय नरक चिनि ट्रेडिशनल जे ड्रेस चिनि ड्रेस रिगनाय रिसा जानि जानि चिनि जे कुरि दफानि चिनि जत्तक चिनि जे कुरि दफा चिनि त्रिपुरा सारक जानि जानि दफानि जत कानमुं कान बरक रकनो तुबुय ताइबो नायथख्लायै नॉर्थ ईस्ट नि जत चिनि लीडर्स फाइनाय रकनो बरनो फुनुगै जों रहनाय आबनि बागै
যত ত্রিপুরা হাস্তিनि लोगोरंनो फायदि हिमदि बासादि कुबुइनि लामाओ बुबाग्रानो फानदिना फायदि नै दरना आं तिनि कबगक खाना दाक्ति दाक्ति फायजाबायदि जत्न हामबाय।